मासे गरमबो अर्डार एसे लाना थांनांसिगोन दार्मिकुल आइस आइस गरम Ang bagus ko ang kecil, bermacam macam bunga kan? Bukan guna macam ni je, isi. Helmet lanci. Apa dia ni? Ikut kunci selain nasi kunci selain. Ikut kunci. Kunci selain dan kunci selain, kunci selain. Ikut lemari kau mendalai, ikut lemari. Kau takkan sih? Ayu, buang kedep juta biji gitu. Kan gue sangat terlalu. Kurang sampai. Ayo, jangan jadi ni. Jangan sikit-sikit kan orang ikut macam ni mbak. Ano, cycle ni so, helmet lana ni so thakkan nani jacket kan nantang sih. Cycle apa dah ni? License nak kerja awak ni. mau chicken 좀 나네. Maba, ang post office thang kan dong mo. Ang mane pan ka diundum nala di pan ka kuang mana ke di kalai thang kerja. Beban halang kan enggak. Kau mau ke jam ni di kina horong kan saya nak biu. Kau mau hamba san mau kam lah berumur mak. Kasi kan du, here me kan du, san kan du. Mau kam nai ni, mau dong kam nai ni ada biu. Kasi ha, rau kau nai dia. Tapi ni kan, tanya harus saya kelabun license sih kalau rumah tu. Tata. Masih korom ra bothorlai nilai pagli bria bo haung khalang dai nuslaba cycle abo giboa ang to dai nanggoमोन be sangsang chance be pagli bria giyaw ni siklajों phone रायलायखांसै र' wrong number ang be bria pagliya be pagli bria सामफ्रोमबो दस सिगाङाव थायो बे गैयावनो गैयै सानसावनो सान्स दामारि हरखानोसै आं सिख्लाफोरजों र' एसे नायग्रोनो मानसिफोरखौ सिख्लाफोर फैनोबो हागौ नङाबा खोन्थाना होबा जारला जागोन ना फाग्लि बुरैजों ओरैबायदि रागा खराखा थिखिनियानो देन्जाराव थाखाबाय थायो माबायदि जातनि हिनजाव मोनफ्लांखोथाय आङो हाय एबार रं नाम्बारजों स्रोद मोजां मोनफ्लांबा हामगौहाय महर गोसानो Oh my god. गैया माथो रावबो हेल' मा खालामदों जारौ ओंखाम संदों मा ओंख्रि दालि गैयाहाय जोंहाबो माबा मा होनो खान्थाल बेगर ना मा बेगर होनो आलुजों बाथोन देना होलांदों आइया ओइ खोनासंलाय फाग्लि आंखौ जा गोसोथोबायहाय आयै मोननाय मोनब्ला नोंखौ दा गुबैयाव मोननाय मोनब्ला हाबा खालामसिगौमोन आङो मानो बिदि नोंलाय आं कत मोजां मोनबाय नोंखौ
रावबो हिन्जाव मा नोंहाबो रावबो गैया दे बिदिब्ला सानैजों दोनखारलाय खोमानानै मन्दिरफोराव हाबा खालामसै जागोन ना जाया सना नोंखौ दा गुबैयाव मोनोब्ला महारानि बायदि साजायनानै बरिया दोनगोन आं नोंखौ जायाखै सना नोंनि गोदै रावखौ खोनानायसो आंनि बिखाया गुरलु मोनदों मा आइ लिंहरदो नोंखौ दे होमबा सना दाहाय हर दे आंबो एसे खामानि मावनांगौ दोङो दे खोनसे दोनहरबाय सना एसे नांनाय बायदि मोनलायदों सना दे आंबो खोनसे खुलुमसै दैमा दैसा हाजो हाला निजोरा बोहैबोदों हाजोनिफ्राय खोलाहा जुमहिरा पटन हल्दी चंदन मैं होली में चंदगाय ला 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 बुआ नंथारालै बियो फिसाइ थाखानि हाबा जानाय सिबाय थाब्लाबो बै बोराय नङाथ' हाय बिदिब्ला बिसोरो हिनजाव नङालै बे रावा नंगौब्ला बेफोर हिनजावफ्रा हिनजाव जानो समायालै गथ' सिरिया हिनजावसो बियो हा नंगौ नों मिथिगोन दा बुगोबा मालाय माबायदि मानसिब्रा हिनजावखौ नागिरना मोनथाराखिसै थाद हा माखौथ' नुदों गोसो थोनाय गोसोआव खेबसे नांगोन अब्ला गासैबो मोजां जागोन नों माथो निजेखौ बावनो हाथाराखैब्रा इस नङाब्रा हामनाय हामै मोजां गाज्रिबोथ' दङना बिनि हामथारदों होनब्ला मा मिथिगौ मालाय सनाथिनि थाखाय गिसि होगासिनो दं थोद बेफोरखौ रायलायबाय थाला बादि बोराय गैयियावनो सिरि सिरि दुगैनानै थाखुमानोसै masih internet dugainnya na fơi logoफोर fơi गासिबो दुगैनो fơi सानलांबाय दे जाबाय रावबो जुदि बेफोरबायदि दुगैनो रोङाखैबा दिनैनिफ्राय गोसोआव लादो बेबायदि गामलायाव दै खावनानै जमा खालामना दुगैबा बेसे गोजोन सान्थि मोनो थाजिम नांगौ बायदि गुसु बर'नि लुबैदों गोसोआ आंहा गोसो मोनलायदों बेसे इन्टारेस्ट ना नुदों नाबो गावनो हालायलायो